खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 भाद्र एबा 3 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि पान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। जों दाबि खालामा दि बे लिरबिदाङाव होनाय फोरमायथिया आबुङै सैथो आरो गेबें। गुवारै आरो बांसिन फोरमायथिनायनि थाखाय अन्नानै सोमोन्दो गोनां आयदानि सासे रोंग'सारजों सुबुरुन ला। दानिया फैदो। गिबियावनो दङ मेष राशि। जिउ राहा आरो सावस्रिनि बेलायाव दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। फालांगियारिफोरा गावसोरनि खरसानि सायाव सांग्रां जानांगौ। वृषभ राशि। दिनै मोजां मुलाम्फाखौ मिजिंथिनो हायो। फालांगिया जौगागोन। गोदान खामानि मोन्नायनि गोबां जाथावनाबो दं। दिनै नोंथाङा बैसोगोराफोरजों सांग्रां जानांगोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि खामानिया बाख्नायजागोन। फालांगियारिफोरा गावसोरनि खामानिखौ फेहेरगोन आरो मोजां मुलाम्फा आर्जिगोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। दिनै नोंथाङा जुनियायै गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगौ। कर्कट राशि। दिनै नोंथांनि सावस्रि आरो मोजां मोनलायनायनि जिउआ सरासनस्रा जागोन। फालांगियारि सुबुंफोरा राङारि लोरबांथिखौ मोनदांनो हागौ। माखासे खहा जानायनिबो आसा दं। सिंह राशि। दिनै नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां मोननो हागौ। रांखान्थियारि थासारियाव आसा खालामनाय बादि जागोन, नाथाय माखासे सानस्लाबै खरसाया जिनिसफोरखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथांनि साना मोजाङै जागायगोन, नाथाय जोबथाया सरासनस्रा जानो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथाङा जिउ राहायाव माखासे जौगानाय गाहायफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि रांखान्थियारि थासारिनि सायाव सांग्रां जानांगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा बाखनायनाय मोननो हागौ। आय बांहोनो आरो मासि जौगानो थाखाय नोंथाङा मावख'नि हाबाफोरखौ आबुं बाउसोमनायजों फोजोबनांगौ। रांखान्थियारि महरै बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि सिगाङाव जिउ राहानि गोदान खाबुफोर फैनो हागौ। वृश्चिक राशि। दिनै फालांगियारिफोरा साननि जागायजेन्नायाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। हारसिंफ्रा मोजां मोनलायनायखौ मोनदांनो हागौ। माखासे सानथांखिफोरा गोरोन्थि फोरमान जानो हागौ आरो बजाया नोंथांनि सायावबो गोग्लैनो हागौ। धनु राशि। मुलाम्फाया दिनै आसा खालामनायनिख्रुइ बाङाइसिन जागोन। फालांगियारिफोरा मावफारियाफोरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रायज्लायनाय समाव सांग्रां जानांगोन। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोआरि सावस्रिखौ जुनिया जोथोन लानांगौ। साननि जागायजेन्नायाव नोंथाङा नोंथांनि जिउ राहाजों जुजिनो हायो। नोंथाङा खामानिनि नारसिननायखौ बांसिन मोनगोन। गोसोखौ दाखोमा आरो पजिटिभ थानो नाजा। कुम्भ राशि। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सांग्रां जानांगोन। नोंथाङा माखासे जेंनाफोर सोमजिनो हागौ, जाय नोंथांनि सानथांखिखौ आबुं खालामनायाव गोबां खालामनो हागौ। नोंथांनि फोथायनाया खमायनो हागौ। सावस्रिया दिनै मोजां जागोन। मीन राशि। दिनै रांनि बेलायाव निराशाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। फालांगियारि सुबुंफोरा दिनै जोबोद गोब्राब खामानि मावनांगोन। फोथायथिनि आंखाल जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनो हानाय नङा जानोबो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।